बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय आरो लोगोसे एडभान्स क्रिसमासनि गाहाम हामलायथिखौ बिथांमोन आं बावहरग्रोनाय थाबाय। बे समाव दिनै देबोरगाव BCDCनि जोंहा भाइस चेयारपारसन बायद' दङ सम्पा रय आरो लोगोसे जोंहा प्राइमारिनि मानगोनां आफादगिरि जितेन बसुमतारी बिथां दं आरो लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां जा तुरुन नार्जारी बिथां दङ। दिनै देबोरगावआ मोनसे नैबे 2023 आरो 24नि मोनसे ग्राम सभा जिहेतु मोनसे BCDCनि आन्दाराव गासै 20टा स्किम लानो हायो आरो 20टानि हायोब्ला एसे खमबा थाब बिदिनो सेंसन जाना फैयो गतिके 20टानि बारा लानो होआ बे मोनसे रुल दङ। दा ओंखायनो बेहाय मोननै रोखोमनि स्किम जागोन, मोनसेया जाहैबाय मोनसे कमिउनिटि वाइसनि मोनसे स्किम जागोन आरो मोनसेया जाहैबाय इन्डिभिजुवेलनि मोनसे स्किम जागोन। दा बेखौ लानानैनो दिनै बेहाय गासिबो ओनसोलनि थानाय गोरों गोरा लोगोसे ब्लकनिफ्रायबो जोंहा नडेल अफिसार फैदों, GRSफोर फैदों आरो जोंनि चेयारपारसन आरो प्राइमारिनि गासैबो जोंनि दैदेनगिरिफोरखौ लानानै ज' मोनसे सावरायलायनानै दिनै जोङो बबे लकेसनाव बबे जायगायाव जोङो कमिउनिटि वाइसआव जोङो स्किम हमनाय जागोन आरो बबे गामिफ्राव जोङो इन्डिभिजुवेल स्किमफोरखौ होनो हागोन बिनि सायावनो गुवारै सावरायलायनानै दिनै मोनसे फैगौ माने जोङो 2023 आरो 24नि जि मोनसे बाजेट बे बाजेट माबाखौ दिनै क्लियार खालामनाय जागोन आरोखि एप्रुभ खालामनाय जागोन। दा बेखौ आं खोन्थाबाय आरो बेजों लोगोसे नोंथाङा आंखौ मोनसे खोथा सोंबावदों जे UPPL सरकारा जि मोनसे हानि मेला खालामबाय थादों होनना बुंदों। दा हानि मेला होननानै बुङोब्ला बियो खोब जोंनि थाखाय गोदान मोनसे बाथ्रा, मानोना बे इनिसियेटिभखौ जोंनि BTR सरकार प्रमद बर' आरो रनजित बसुमतारी दैदेननाय जि मोनसे जोंनि BTR सरकार, बे सरकारा गोबां मोनसे मोजां इनिसियेटिभ लादों। मानोना हाया जोंनि थाखाय मोनसे गिदिर जेंना आरो हा थाब्लासो जोंनि मानसिफ्रा थांनानै जों थानो हायो। मोनफ्रोमबो बिथिङाव हा नङाब्ला जोंनि अफिसियेलि खामानियानो जा, जोंनि पार्सनेल खामानियानो जा, जोंनि गुबुन खामानिफ्रा हानि दारैनो जोङो थाबथानो गोनां जायो। दा बेखौनो आं दिनै रायजो राजाफोरखौ फोरमायनो सानदों। मानोना जोंनि हा मेलाया गुबुन जिल्लायाव जागासिनो दं, बियो खालि जोंनि BTR मोनबा माने जिल्लायावल' जादों। जिहेतु दा थिग बेबायदिनो जोंनावबो थांनाय माबानिफ्राय लानानै 14 थारिखनिफ्राय लानानै 22 थारिखसिम जोंनावबो जोंनि क'क्राझार सार्कोल अफिस, दतमा सार्कोल अफिस, क'क्राझाराव बगरिबारि सार्कोलफ्रा हानि दारैनो जोङो थाबथानो गोनां जायो। दा बेखौनो आं दिनै रायजो राजाफोरखौ फोरमायनो सानदों। मानोना जोंनि हा मेलाया गुबुन जिल्लायाव जागासिनो दं, बियो खालि जोंनि BTR मोनबा माने जिल्लायावल' जादों। जिहेतु दा थिग बेबायदिनो जोंनावबो थांनाय माबानिफ्राय लानानै 14 थारिखनिफ्राय लानानै 22 थारिखसिम जोंनावबो जोंनि क'क्राझार सार्कोल अफिस, दतमा सार्कोल अफिस, क'क्राझाराव बगरिबारि सार्कोल अफिस दङ। बे मोनफ्रोमबो सार्कोल अफिसाव हानि जायफ्रा जेंनाफोर मोनसे समनिफ्राय गोबाव सम दिन्दां जानानै थादोंमोन, बे दिन्दां जानानै थानाय समस्याफोरखौ दिनै जोंनि BTR सरकार प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै बे खामानिफोरखौ मोजां मोनसे रायजो राजाफोरनो मोनसे स्कप होदों। जायफ्रा दिनै माने नामजारि जायाखैमोन, गोबां पेन्डिं जानानै दंमोन, नाथाय बिथांमोना दिनै नामजारि खालामनानै लानो हानाय दिनै सुबिदाखौ मोनदों। सोरनाबा जुदि बिफाया थैदोंब्ला, बिबौ थैदोंब्ला दिनैसिमबो नाम ट्रेन्सफार जायाखै, बिथांमोनाबो नाम ट्रेन्सफार खालामनानै लानो हागोन। आरो बे मा डकुमेन्ट्सफोर नांगौ बेखौ जुदि खालामनांगौब्ला बे डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना गावनि सार्कोल अफिसाव थांनानै खबर लाहैनांगोन आरो खबर लानानै मण्डल आरो बिथांमोननि माखासे अफिसारफ्रा हेल्प खालामगोन, खोन्थागोन जे मा डकुमेन्ट्सखौ बबे माबानि थाखाय नांगौ, हा माने खालामनो थाखाय बेखिनिखौ। आरो आं मोनसे खोथाखौ बेखौनो आङो गोजोननाय मोनबावदों, मानोना नैबे देबोरगाव माने BCDCनि सिङावबो गासै मोनथामसो गामिया दाख्लैबावै थांनाय 21 थारिख नभेम्बराव माखासे हा मोनथाम गामिया एलटमेन्ट मोननाय जादों। आरो बे गामिया गोबाव सम दिन्दां जानानै दंमोन। हयथ' बिथांमोननि समस्या दिनैनिल' समस्या नङामोन, 40-50 माने बोसोर बैसोनि माने बिथांमोना मोनसे दिन्दां जानानै थानाय मोनसे समस्यामोन। दा बिथांमोना 70 बोसोराव BPFनि सरकार दंमोन
आरो जोंना सयं खाथियावनो जोंहा बारग' हाग्रामा महिलारि सार दंमोन नाथाय बे थासेयावबो बिथाङा जोंनि मा होनो गामि ओनसोलनि दुखिया श्रेणी मानसिफोरनि हा जेंगोना समस्याफोरखौ सुस्रांनो हायाखैमोन नाथाय जोंनि प्रमद बर' सार फैनाय लोगो लोगोनो आरो जोंनि नेतृत्व होबाय थादों दा जोंहा रन्जित बसुमतारी जिथु रेभिनिउ डिपार्टमेन्टनि बिथाङा EM सासे बिथांनि दैदेननायाव दिनै दाख्लै थांनाय 21 तारिख नभेम्बर 2022आव जोंनियाव निउ देबोरगावआव गासै 29 बिगा 1 कथा 2 लेसा एलटमेन्ट जादों आरो बेहाय गासै 29 नखरा मोननो हादों। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।